tamurok khobjagorok nikna mana abo nungkisa saikrak dewa dungisa আও তিনি ফুং আইসিরি সিরি 7টা তামিয়া খোয়াফোরো মর্নিংनि स्टाफ रक जखन फाइफ्रो म जत्तनो ताला सबाइजाक आनी प्रिन्सिपालनि भाइस प्रिन्सिपाल एग्जाम इस्टाब्लिशमेंट सेक्शन केस सेक्शन अबर ताला बखकजाक खिनि बरक गानो खबर हरका आइसिरि सिरि ओमफ्राय आं लगे लगेनो पुलिस स्टेशन रक साहरका नरक मालिकनि रकटा तांग्रिखौ ता हाबदियारो पुलिस थांगिया सा ओमफ्राय आं गलामरि फैका 8टा 8:30 आं सफैका स्कुलाव ओमफ्राय आंनि रुम खुलुगै आंनि अरनि आलमिरा खुलुगजाक आंनि रुमनि जे सीसी केमेरा दंमोन DVR NVR हगैतलां थांका एग्जाम रुमनि हिंगांखाय आरनि रां फैसा किसा दंमोन आबरक तलांखा लैपटॉप कायसा तलां थांका हार्ड डिस्क खुलुगै तलां थांबायका अबनो ओमफ्राय पुलिस रकबो फायै नाय थांबायका ओमफ्राय अर ताबुक CBSE नि परीक्षा चलि दङ ताई क्लास 3 नि सिनि 8 जरा सेंट्रलाइज यूनिट नि एग्जामिनेशन बो चलि दङ जिनि स्कुल ओमफ्राय हयतो तामनि बागै अब आसक साइमानिया शिक्षक तो अबहाय घटना जे उंगियाखौ सीसी कैमरा रकनि NVR DVR खुलुगैतलां थांका जतनो हार्ड डिस्क बो एग्जाम सेक्शन सिनि अर मानै कमाखा आनि रूमनि अ जागानि ओमफ्राय भाइस प्रिन्सिपालनि आ जागानि मानै कमालिया बिनि आलमिरा रक खुलुगै लन्ड बन्द खायबायका एग्जाम रूमनि हिंखाय CBSE नि हिंखाय रां किसा दंमोन आरो तलांखा किसा हिंखाय हार्ड डिस्क खुलुगै तलाङै थांका कम्पिउटार कम्पिउटारनि हार्ड डिस्क सामुं सित्रा खायनाय रक तो बरकनि सामुंनो सामुं सित्रा खायनानि बरक उनका हदानि जोंजाल हदानि बुसु स्कुल काहामखाय चलि दंमोन अब नायमे फन मानो अर काहामखाय चलि दंखा नायस्लायमानि फन दङैमानो बरकनि शिक्षकनि काम न खरकसा काहाम न नायस्लायनानै बन नष्ट खायनानै बिन माने खकनानै जे गोनां बिनि नगनो शिक्षक खाबु कगुन दङ बिनि रां माइ गोनांनि नगनो शिक्षक हाबले बिग्रा खांग्रा नगतो शिक्षक खाबिया बाहाय मा दं सार आसन बाउंडारि रो बुजा खायबा ताला काम का बुजा आबलो कइया समर के सबाइया शिक्षक खाबु आओ काम जातरि रो अब तो खूब वानामा सिंसा ककन ओमफ्राय अ शिक्षक तो खूब बर मापेर शिक्षक न तामले हिनबा हार्ड डिस्क खुलुगैसि तलांमाननाय हिंखाय DVR रक NVR रक तलांनाय हिंखाय खुलुगैयाखै कारेन्टनि सामुं नि अब कारेन्ट न सिकिरिया जों फ्रेंनो सिकिरिया अबा हायके आसक रिक्स गाइड लांनाय बर रकमखाय खूब बर मापेर शिक्षक न एवं आं खाखावमो एकेबारे ताम हिनाय पूरा चिनि परीक्षा न बानचाल खायरिनानि बागै न खायखाना हिनाय माध्यमिक बायताय हायर सेकेंडारि चलि दङ आनि रत CBSE नि सेंटर CBSE नि परीक्षा प्रिन्सिपाल विश्रामगंज हायर सेकेंडारि स्कूल चिरकुमार देवबर्मा।